সিপিএম সরকার বর্তমান আবার ইয়া গুলো তাবো 5 বছর আইকে পিপিপি হাসতে হাপা বড় হাপন খালাকা আবার ইয়া গুলো जोंनि बागै কোনো ব্যবস্থা সুযোগ সুবিধা जोंनो रैमेनिया एमएलए थां साका हांखाय लिडार थां साका हांखाय जोंनो एकमात्र अफिसार सिरि जोंनो लामा सफैगोन हांखाय बे लामा सफैगोन हांखाय आबो बदि दं सिमना विधानसभा हेजामारा आदब्रनि बिसिं खबजाक बर' चौधरी एडिसि विलेज आ विलेज तंग खुंसा गामि मुं मंगल सरदार पारा मंगल सरदार पारानि लामा बुखुक थांफायनि बागै जतै काय थामरा मिटार लामा अ लामाओ बक्स कालबार नाङै तंमानि बिसि कलक रमुनो आबनि बागै सानदुं बलाय बुरुजा ब्लकनि थानिबो तामनि होनबा लामा बाबानि न थाय कथो थानाय सालनै रमै वातै कत वामा बाय काय थामरा मिटारनि लामा कजारो हाकुआगै थांगा आबोबाय थांफाय लामा मुथाकजागै थांगा तै जिंजला कलाय थांगा गामि आमचनि लुकुरंनि गामिओ जतै खुं बारा तै खुं दक्सि नकनु खुं तंग अ गामिनि न प्रफुल्ल देबरमा मुंगै खरकजा चाकरा बेलायखन जलजागै साका थांनाय बिसि नैजिबा याक्सि हापां थांगा आबनि यागुल फायखिया बिजेपि आपेक्ति हापां बरक बहायनो बिसिबा हापां जावि पायखिया फियाबा अ लामा स्नामजामुनि फाइजिं मंसा याप्रि सिजालिया गामिओ मंसाफोरनो मालखुं चिकनडक हाबै माया गुबुन फाइजिं जेरौनि मालखुं दंग बर बाहायनो मालखुं तै थांलासो खालायमाया प्रफुल्ल देबरमा सागा पारावो खुंसाफोरनो आंगनवाड़ी सेन्टार गरै तै गाहाम खालायै नोंजोनै दैनि सेब साबो गरै अ गामि आमचानि लुकुरो गोबां मा हामखानि सेब साबै सेबलजाक दंग होनै सागा गाहाम हाय सुख दुख सालायनायनि बागै जरामान मानि बागै आं बेलेखे हामबाय मारगो नर दंग टिभि चेनेल दक्न अबखाय आहाय ताइखोसों प्रायम चिनि अ पारा हाखाय 87 बছरनि सालायबस पारा कसाम ओमफ्राय अर कमसे कम चिनि 50-60 फेमिलि अ पारा ताइको लामा तै हिमलायो थांलायो खेलायो किन्तुबा जों कांग्रेसनि आयेननि कलकत्ता जों सारा थांलिया दाबो जे विगत सिपिएम सरकार 25 बছर परिचालना खायलेंखा हास्ते हापां नायखलांखा किन्तु सिनियाव लामानो दाबो सुगरा फानो बे खरजा फानो गाहामफ्राय नायखलै जोंनो लामा सिना मिलायनि बागै आबोथै साइटक मुं खक्सा नेतानि थानि फानो खक्सा लिडारनि थानि फानो आबो हायरक दाबो फानो जों खायसे गियाखौ मावखायाबोसे रमनि दाबो जों आसक लामा आसक गोसाम पारा बे गोबां अर फेमिलि दङ द मोनबानो जोङो सरकारखौनो व्यवस्था खायनो बागै हास्ते हापां जोङो व्यवस्था खायनो बागै जोङो बनि वान समु गरै अ लामा सिगुं तियामो लाइट ओ बुनि खेत लाइट यां तिसों हिमि दलायो फेबा जरा गायसा जों वान सुलायखौ पारा गायसा कक सालायाखै नाय फारि जों सिनि साकनि आं फानति सालायाखै नाय आरो ओ खेतनि बुबाग्रा खेत मालिक न राङै याखै फार जों हिमर फान जों खायले नि आबो हायकै जों अ लामा न पारा जरा लांलाय खेता आबो हाय ngai tabu phano obono जों याख्राय खाय obono उनकोनि वारि याख्राय खाय हिमलाय दंलाय मानि ngai किन्तु जों सालायमां जोङो अबो हायकै किसा इ छोलिं गो अबो हायकै रि खातै को अबो हायकै रि खा थेबा अ तुइ केहा तंग चिमनि अ तुइसा अ पाराव कानाम बागै तुइसा बेलायकै जोङो गगो हायो जों हिम थारि थांनानै दैथ' खांगाय जों थांलाय मैया फायलाय मैया हायरं दङ दाकि हिसा वादै को मोसे वादैनि नरा हांखाय म एकदम जों हिमनाय मैयां दङ दा स्कुल थांमालाया हादि हाबा थांमालाया गोबां जायगा थांमालाया तैखौ जों आबो हायथै मै दंलाय माने जरावो ओमफ्राय जों दाबो गोबां मा सरकारावबो जों सानका साका ओमफ्राय एमन एक जरावो बर 25 बছर साइड पाइग्रा खबरक ओमफ्राय सिपिएम सरकार बर्तमान आबर यागुलबो दाबो 5 বছর आइके पिपिपि हास्ते हापा बर हापां खालाका आबर यागुलबो
जोंनि बागै কোনো ব্যবস্থা সুযোগ সুবিধা जोङो रैमोनिया एमएलए को थां साका हांकाय लिडार को थां साका हांकाय जोङो एकमात्र अफिसार सिरि जोङो लामा सफैगां थांबाय बे लामा सफैगां थांबाय आबो बदिनो अफिसाव थांनाय फसैयाखाय ब्लकआव थांनाय फसैयाखाय आबो सिनो बे गमाय जोङो बेगबो ओमफ्राय आबो हायखाय जों बन्दित दं दं एमने बोसो फेमिलि हाइजासा दं ओ आमसेयो अरो यांत ये हिमुइ दंनाय रं हांकाय कम से कम 50-60 फेमिलि 50-60 फेमिलि गेन्दरखाय सुरु लामानि बिरमान अनेक नो गजाय दं बा लामानि बिरमान प्लास दै दैनि बागै दसिन कुनु व्यवस्था करे आं तो आं कुजो तंगा बा का व्यवस्था करे दैनि व्यवस्था बकरे निनि मुं हांकाय अंगनाबादी बो अरो कुइ सिगु अरो सालमा से प्राय 1.5 किलोमीटर माबा पारानि बुसुखौ सोबलाय आं गसे ओमफ्राय अरनि हिमुइ थारा हांकाय अदन बागै आं सिखाय सौइ थारा हांकाय बा 1.5 किलोमीटर दङ ओमफ्राय आबो हायराव थाखाय अंगनाबादी कुइ पाराव एकदम पुरा बंचित ताबक सुख जराफा न आं কোনো সরকারি সুযোগ সুবিধা কোনো সরকারি ফেসিলিটি তাবক সুখ জরা বমাই এটা আবা খায় निनि मुं आनि मुंखाय प्रफुल्ल देबर्मा ओ आमसे निन अ आमसे ano mo lama engmani purun jimi engmani o lama bai mani purun jimi bai na tabu de bai kang ku bai ta kanya wat kala ba wat kala ke o ma haike mang de bosor burum burum bai tong na daklai simi do haike bai o ma bo so bu mang no re ra wa so chi bo rang bai ma ma chi o la ma ma chi di nijini rang ki be wo ni chi du ta ngai bo ri mang khai to a sang ka haste habang rong na nang ko yuta ngai bo chi ri ma ya nga kai jeng ni ra bo chi du jeng o la ma bo chi na ba na to so ki kru thable ngai ta bo khai kam khai jeng o la ma no jeng khanya ni bu te khai khanya ni sadita sade nang sa tong rồi đó có đi cùng chúng tôi ngắn cùng chúng ta ní đi ra cái khác ba cho đi ya nó bung cái khai khanya ni sadita mod lama engman hingga kai yang ni tui phai tong khai de rồi khai apa nó mo kun kuago thì phải cái bộ lại cái có ni ni mo anh muốn đá para para mà ngọt sốt đá konce ngọt sốt khai như có cái đó bar chok diri di mau ke bar chok itu bobolog ni belum da lu kok leng ka bolok